फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बर्डार्स अफ इनफो इउटुब चेनेलाव दासिम जुन दाननि दा मा साख्रि ओंखारदों आरो मा एप्लाइ जागासिनो दङ थ' बेनि आपडेट्स लाबोदों नोंथांमोना जाहाथे भिडिअ नायो आरो CTET एग्जाम LPUP स्पेशल टेट एग्जाम खबर सफैबाय आरो D.El.Ed एन्ट्रेन्स एग्जाम आरो लोगोसे फर्म साबमिट जागासिनो दङ आरो BTC आव एग्जाम सेन्टार दा नोंथांमोना RRB आरो SSC आवबो साख्रि फैनाय दङ जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खालामनो हागोन दिनैनि गेजेराव मा साख्रि जागासिनो दं मानोना खायसे बावना थायो दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौहाय रिमाइन्ड खालामदों जाहाथे बयबो एलिजिबल जानायफोरा एप्लाइखौ खालामनो हायो दा जोङो फार्स्टआव थांगोन मोजां खबर एग्जाम डेट ओंखारबाय टेटनि सायाव दे जायफ्रा डिप्ल'मा लादोंमोन फोरोंगिरि जानाय सिमां दङ नोंथांमोना होनो हासिगोन दा जों फैबाय आरो फैनाय लोगो जायफ्रानोखि एग्जाम होगोन दा अफिसियेल नटिसखौ जों नायबानो अके आं दाख्लैनो खोन्थाखादोंमोन एडभान्सनो दा नैबे जाबाय अफिसियेल आपडेट खालामबाय बिथांमोना बेनो जाबाय स्पेशल टेट फर बर' मिडियाम गार' मिडियाम एन्ड मणिपुरि मिडियाम आरो बे एग्जामा जासिगोन 28 जुनाव दे बे मासनि 28 जुनाव पेपार 1 एन्ड 2 दङ आरो एडमिटआ 11 AM जानाय लोगो 12 जुनाव नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो एग्जाम होयोबा आइडि जायखिजाया लांफाबानो जाबाय पेन आधार कार्ड बा जिखुनु जि दङ लांफा एन्ड एग्जाम सेन्टारा मोजां खबर तामुलपुराव बियो जागोन अके जायफ्रा उनावहाय रिभाइस फैनायाव सेलेक्ट खालामफिनदोंमोन नङाबा तेजपुर गुवाहाटी क'क्राझार दङमोन ना नाथाय तामुलपुराव होदोंब्ला नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन बे आसाम स्पेशल टेटखौ अके देन बे जाहैबाय आसाम स्पेशल टेट बेनिफ्राय CTETआ 6 सेप्टेम्बराव बियो जागोन एन्ड BTC टेटनि रिजाल्टआ बे दानावनो ओंखारसिगोन बारा गोबाव गैला गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन ना जुननि 23 नङाबा 27 नि गेजेराव बे रिजाल्टआ सफैनो हागौ आरो जायफ्रा बे बोसोराव टेट होनो हाला जायफ्रानोखि डिप्ल'मा लागासिनो दङ D.El.Ed खालामगासिनो दङ दा बिनि अनलाइना जागायबाय आरो जागासिनो दङ आरो बिनि लास्ट डेट होनोबा नोंथांमोननिया बेनो जाबाय 10 जन अके 10 जना बिनि लास्ट डेट आरो एडमिटखौ 5 जुलाइआव डाउनलड खालामनो हागोन आरो एन्ट्रेन्स एग्जामा 12 जुलाइआव जागोन आरो 27 जुलाइआव नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन एन्ड आगस्टआव क्लास जागोन 2 इयार्स नोंथांमोना एबा 4 सेमिस्टारखौ पास खालामबाथाय नेक्स्ट इयार जेब्ला टेट फैयो नोंथांमोना टेट होफिननो हासिगोन बेनो जाबाय आसाम स्टेटआव अके आरो बेनो जाहैबाय नोंथांमोना डिप्ल'मा थायोबा CTETबो होनो हागोन आरो CTET पास जायोबाथ' BTC टेट बेनिफ्राय आसाम टेट आरो CTETआव नोंथांमोना एलिजिबल जागोन साख्रि मोननो दा बेखायनो जायफ्रानोखि डिप्ल'मा दङ दा नोंथांमोना CTET एप्लाइ खालामाखैबा खालामदो आरो बे एप्लाइआ बिनि लास्ट डेटआबो 10 जुन अके 10 जुना बिनि लास्ट डेट दायो अनलाइना सोलिगासिनो दङ आरो बिनि एग्जामा 6 सेप्टेम्बराव जागोन अके आरो बे आसामाव जागोन एग्जाम सेन्टारा आरो बेनिफ्राय मोजांसिन खबरा बेनो CTET पास खालामनो हायोबा नोङो BTC आव पस्टिं मोनगोन बा साख्रि मोनगोन बेनो जाबाय केन्द्र बिद्यालया आरो नवोदया नोंथांमोना मिन्थिगौ सेन्ट्रेल स्कुलाव एलिजिबल जागोन माने एबारो फार्स्ट टाइम बर' साबजेक्टआ ML हिसाबै गासैबो कम्पालसरि जाबाय नालाय बा हाबबाय अब्ला कम्पालसरि मास्टार नांगौ जागोन सेन्ट्रेल स्कुलाव बेखायनो पस्टआ एभेलेबेल थागोन फार्स्ट बेच हिसाबै बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं थ' थाबैनो एप्लाइ खालामदो आरो एग्जामखौ होदो जाहाथे पास खालामनानै नोंथांमोना CTET साख्रि मोननो हायो एबा BTC टेट एबा आसाम टेटआवबो नोङो एलिजिबल जागोन माने मोनथाम चान्स बेवहाय मोननो हागोन बेनिफ्राय D.El.Ed जा बा आसाम टेट जा बा CTET जा गासैबो अफिसियेल वेबसाइटआ डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना चेक खालाम एडमिट डाउनलड खालामनाय बा एप्लाइ खालामनाया गासैबो एभेलेबेल डिसक्रिप्सनाव नोंथांमोना मोननो हागोन दानि जों थांसै नेक्स्टआव बेनो जाबाय RRB आरो लोगोसे SSC लेभेलाव दा जों फैबाय RRBआव दा RRBआव 11,000नि बारा पस्टआ एप्लाइ जागासिनो लक' पाइलटआव जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना जाहाथे एप्लाइ खालामो दा लास्ट डेट दङ गोबां रोखोमनि दंबावो दाबो जेबानो जायाखै खालामना लादो आरो बिनि एग्जामा मोजां खबरा बेनो CBT जासिगोन BTC आवबो अब्ला जोङो जेनोखि चिरांनि दङ क'क्राझार बेनिफ्राय ओरैहाय हमना ला नलबारि बा बङाइगाव बेनिफ्राय धुब्रि गवालपारा थ' नोंथांमोना क'क्राझाराव CBT एग्जामखौ होनो हानाय अपसनखौ मोनथारसिगोन देग्लायनिफ्राय दा बेखायनो एप्लाइ खालामना दोन जुदि एग्जाम सेन्टारा खाथि जायोबा नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ होनो हायो दा बे लक' पाइलटनि अफिसियेल नटिफिकेसन नायनोबा डिसक्रिप्सनाव दङ आरो लिंकआ बेनो दा बिनि लास्ट डेटआ 14 जुन आरो बिनि सायाव भिडिअ खालामखानाय दङमोन नोंथांमोना डिसक्रिप्सनाव भिडिअ लिंक दङ बेखौ चेक खालाम अब्ला गासैबो बिनि क्राइटेरियाखौ नायनो हागोन नाथाय सिम्पल पास जानाय नङा थ' ITI बेवहाय नांथारगोन दे होमबासो लक' पाइलटआव एलिजिबल जायो RRBनि आन्दाराव आरो बे मोजां साख्रि दा जों बेखौ मोनथिबाय दानिया जों थांसैलाय SSC आवबो
11,000 बारा पस्ट फैदों नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन। दानिया जों फैबाय SSC आव दा कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव ओरैबादि मोजां साख्रि सेकेन्ड UPSC एग्जाम जेराव स्टेज 1 स्टेज 2 बिनिफ्राय लास्टआव इन्टारभिउ दङ अके थ' बिनि लास्ट डेटआ 22 जुन सोलिगासिनो दङ सिम्पल डिग्री पास जानाय लोगो लोगो मोजां पस्टआव थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा वेबसाइटआ बेनो गासैबो दङ डिसक्रिपसनाव थ' नोंथांमोना चेक खालामनो दाबाव माने बे पस्टआ 12,000नि खाथियाव दङ एसे बारा दंबावोसो थ' जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालाम बे एग्जामा आसामाव जागोन CBT बेबो जागोन आरो CBT जानाय लोगो लोगो दाथ' एप्लाइ खालामनायाव क'क्राझार गैथ'वा फुल प्लेसेड जायाखै नालाय अब्लाबो फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ जुदि क'क्राझाराव CBT हिसाबै होनाय जायोब्ला थ' चान्सखौ मोननो हागौ आरो नाथाय नेक्स्ट लेभेलनिफ्राय जेब्ला फुल प्लेसेड जायो स्वामी विवेकानन्द जुदि इउनिभार्सिटियाव फेसिलिटिया सफैजोबो एग्जाम कन्डाक्ट खालामगोन होनोथ' BTC आ एबारो थ' अब्ला माने सेन्ट्रेलनि एग्जामफ्रा बा स्टेट लेभेलनि जिखुनु जाया अनलाइन एग्जामा माने CBT हिसाबै क'क्राझारावबो जानो थांगासिनो दङ थ' बेखायनो मोजां जागोन जुदि जायोब्ला दा बेखिनि दिनैनि थाखाय साख्रिनि आपडेट्सआ जुदि TET होगोनब्ला स' मोजां होदो आरो BTC TETआ रिजाल्टआ फैथारसिगौ बारा गोबाव गैला एन्ड नेक्स्टआव BTC फरेस्टनि डेटखौ नोंथांमोना खोन्थागोन फिजिकेल टेस्टनि सायाव नेक्स्टआव नोंथांमोना इभिनिंआव लोगो मोनगोन।